गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो जोंनि सालबारि फरायसालिमानि गोरायुंसार लोगोसेनो गुबुन गुबुन आबदानिफ्राय सफैनो हानाय गासैबो लिरगिरि सार मेडाम नोंथांमोननिसिम गिबियाव खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आंनि खन्थाइनि मुं मांखरसालिसिम। अन्थोबनि थालिमजों गोरबो मोननायनि आद्रा सिमां बेफ्रुसारनाय लाफानि बिदुङाव दिनै थैहाबनाय सोलेर गंसे। नों मिथिगौना गसरनाय बिखानि थै सानस्रिनि उदांथि गंसे अख्राङाव बुथार जानाय गोसोनि मासे गुफुर दावथु सायनासालिनि जौस्राङाव अनफावरि गोसोनि मदिराजों नंखायै लुसोमजानाय बिखाया राव थासेयावबो बबा जानानै मांखरसालिनि एमाव सिरियै उन्दुनांदों। थेवबोनो आंनि बिखाया लाथा खानानै थानाय थैसामनि मांखराव नोंनिनो मुं लिरै बिबारि एमाव साजायो गोजा गलाब थैजों। खनले खनले फोथैजानायनि उनावबो सिनाय हायाखै नों आंनि बिखा। खनले खनले फोथैजानायनि उनावबो सिनाय हायाखै नों आंनि बिखा। जेब्ला आं नोंनि खाथिसिन जायो अब्लानो नों आंनिफ्राय जानगारफिनो। बिखायाव लाथा खानाय थैसामनि आखोद बिसो लुफाव लुफाव नों सावनानै होनाय हांमा दाहानि बन्थ'जों हाथफ्ला जानाय गोरबोआ एमब्रायै नोंखौ नागिरोब्लाबो दाबो बागथावखाङो नोंनि रायखसि बिखाखौ मांखरसालिनि एमाव। गोजोन्थों।